मा जाखो दे? नै लोगोफोर, दाख्लैनि आगरा दिनैसो हाख'दों आङो, ओमफ्राय गांसे हाबावबाय नालाय ओंखायनो दिनैसो हाख'नाय जाबाय आरोना। जोमग्रा मालिका नै नों लाखादो, समायखाबाय। देलाय उनथिंजाय देलाय, खालारखौनो बिराद अन्थावथाव नुदों आरोना। नै एसे गुवार खालामना होलाय। ब्रै खाबा आरो समायसिनबावगोन ना, ब्रै खाबाथाय। दे एसे गुवार खालाम। थाबायलांबानो ससे ओरै फैदो। एकदम दख'ना गोथां गानदो बा दख'ना गोमो गानदो, ओमफ्राय मथरालि मथरालि मेन रडआव थाबायदो, जा स्राय स्राय सेन्देल गोजौ गानदो। हाय फै हाय। जाबाय। थाबायलांलायसै। थाबायखानोबाबो। बेहाय मा थाबायबाय थानो बेलाय, थाबायनाय बिदिसो। लोगोफोर, जोंहा जि दाखांबाय, ओमफ्राय आंनिया मेसिना मोनसे एसे आगर खादा एसे गाज्रि जादों आरोना, ओमफ्राय बेनि थाखायनो आङो दा डक्टराव थांनो नागिरदों। नैबेखौ लेंहरदों आं, माजों थांगोन नोंथांमोननो सेयार खालामगोन र'। अ बायद' थाइखिबो दाय र'। दिनैसो ओंखारनो मोनसिगोन हाजोथिं थांजायो, न' प्रब्लेम। मैया निलिमाया लोगो लानानै बोरो आंना आगर खादा नोंनि माथा आब'बायसो। आंना लोगोफोर आगर खादा एसे गाज्रि जादों, ओमफ्राय दिनै आगरानो जायासै आंना, नै दोनथ'नांबायसो आरोना। दिनै गांनै हानो गोनांमोन आं, ओमफ्राय गैया हायासै। ओंखारलांखानोसै। नोंनियालाय अबे जियालाय? लोगो सासे ओइ नै गांसे हानायखौ दहाय आं देखायबावबाय नोंनो। कालारा बेलेग जादों बियो। माबा दानाया आसाम पाट। आसाम टाइपबो थानाय। आसाम पाट, आसाम टाइप नङा, आसाम पाट। ओंखारलांनि लोगोफोर र'। मायाव थांगोन नोंथांमोनहा आंनि थामनेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय आरोना। माने बिदि आरो दुरबल जाजोब्बाय आङो लोगोफोर। थांनि र', उनाव देखायगोन आं। आयै सना दिनैसो नुबाय आं, आयै असयब'आ साला लाना थांनानै। माने सनाय होनबाय थ' नै लोगोफोर, सेलेन लागुलायनांबाय आरोना। आङो दुरबल, बैसागुनि उनावनो लानो सानखादोंमोन, नाथाय जायाखै। नै दिनैसो लाबाय आरोना आङो, लोगोआ दोनलांबाय आंखौ। लोगोफोर, सेलेन लाना फैखांबाय, नै सेलेन लाना फैखांबाय आङो। ओमफ्राय आंना मेसिना मा जादों र' नोंथांमोननो देखायनो आं। मेसिना गाज्रि जाना दं आंना, बेहाथ' नुजानो गियो। मेसिना गाज्रि जाबाय आंना, नै बिदाया बानायना होगासिनो जि दाग्राखौ। बे मास्टार दिनै सानसे लस आंहा। एकट्रिसखौनो एदावबाय थायो बाला। नैबे नानियासो मालाय नोगोद हाबाय आरोना आर'नाइखौ। आयै दिनैना माथो साइसथार खालारा, नायनि बिराद समायखादों। ओं मालाय बेहासो गांथाम मानि हाबाय, गैया आंना दिनै। आगर खादानो गाज्रि जादों आंना, आगर खादासो गाज्रि। गैला जखाबाय इयो। थैबाय थैबाय। बेबो आगरनिमोनहाय, अबे मोनसेखौ थिखोनो बेखौ बिराद बोलो नांगौना, ओंखायनो दोनबाय थादोंमोन आं। नै ओमफ्राय आं मा मैगं लाबोदों नालाय भिटामिन। बिराद साफा जानाय साइज जानायनि नै बियो नैबे मोनसे ओमफ्राय जोगोनार बिजौ मोनसे थास'आ मोननै जा साइज। बेखौ आं माजों जागोनथाय? मैथा होनानै जानोसां थास' बिथराइखौ। नै एबार रेडि मोजां जाबाय आरोना। लस जाबाय आंना दिनै सानसे। बेहायनो गांनै हासिगौमोन आं माबा ओरैनो इसिबां स्पिड। आंनि दानाया आं दानाय बायदि रावबो दायानो। मोनबेसे आरो बे गुदुङाव मोनबेसे दं? बेखौ सानबायदों। नै लोगोफोर, बेयाव मा दं मिथिगौना? बैयो मोनसे त्रिसुल बायदि दायो। बेखौ बैखौ बख' आदाखौ बख'नो होलाय। गाहाय देलायना नांगौ मावजि। मावजि बायदि जायो नामा? नै लोगोफोर, एसे साइज नारें सु गन्थंखौ लानानै मा मावजि बायदि होनथारदों। बिस्रा गोजौआव बिराद बुस्थु दोनबोग्रा नेम दङ। थांलाय नै आंनालाय मब्ला बोरैबा बायबा मा जानांगौ दाबो ओरैनो। दिनैसो गोदान मोनदों। खय हाजारनिथाय? 100,000। आंनावनो दंमोन बिदि मबाइला, जोंहानाव ओरै थायो। मानोथो नोंहा दासो खोथा मोनबाय नों? आं गोसोआवनो गैया बिदि होगोन ना मागोन नोंनोबा मा मिथिगौ नोंलाय? जोंहानाव ओरैसो थायो। ओइ नै बाथर गलाब जोंहाना आं माबा खालारा नै बिदि मबाइला। ओइ जोंहाना साबसिनबावसो बिदि केपिदाबो बेसे साइजबावसो जोंहाना। आयौ जाथ्राखै हाथ्राखै। जायाखैनो मेसिनानो मा खालामबावगोनथाय आंना? आयै बाला बेयाव आं हारसिं दाबाय थायो। खैथा गुदुं दं सानबाय? नों डिस्टार्ब खालामो होननानैसो आंखौ जों नानि। गैयाहाय आं इन्दि मा जाखो? नों जोंनि जायगाखौ डिस्टार्ब खालामबाय थायो नों हारसिं दानानै होननानैसो आंनि मेसिन माबा मोनसे खालामबाय खोमा। आंथ' बिदि सानगासिनो नङाबा मा जादों दे जेबोआनो जायाखै नागिरबा मोनला। इसे मोजां दायो पापिया। दे दे। खादाखौ खलाय। आं दानि सोआखैना आदाया सोदों। बहा सोदों? बै गनावनो सोनाय नंखाना। गावनि एक्टरखौबा दाय होलाया नुवाखै आंखौसो जि। गनाव सोनाय नङा नोंना। ओइ आं सोआखै गनाव। गनाव सोनानै दानाखैबा मायाबा दादो। बे सुरिता नैजानाय गना बख'दा खादा उल्था जाना ओंखायनोथ' बिदि जाबाय दा। नै बे नाम्बारखौ आं दासो नायनो रोंबाय। आल्ला हौवा हिनजाव सानैबो थिग मेनेज खालामनांबाय बिसोर दहायनिफ्रायनो। मा उल्था सोनानै। आं कार्डखौ उल्था सोदोंनो जाबाय दा ओंखायनो दहाय उल्थासो फानगासिनो होननाया नों आंखौ खादा। ना बे फानग्रा फानबाय थायो अकल बे कार्डआ बिसिनि कार्डआव उल्थां फाल्थां दाजाया बिदि बिसिना। आला। बिसिना। ओइ दानिसो आदाया सोलायदों खोमाहाय। आसा नोंबो मा बेखेलाबायखो खादा खादा नाम्बारखौनो उल्थायनो थिनदों आं नोंखौ। अ बैनो बे नाम्बारा बै नोंनि थिनथारनांगौ ओरैनो थिनथारनांगौ। अ इदिसो। अ ए गान्दैथिं थाजोबनांगौ नाम्बारा। अ बैखौ नायनो हाया नों बैखौ अ नायनो। ह ह ह दासो मिथिबाय आं। ओइथिं थाखो दा। ओं इथिं दोननांगौनो। ओरैजायसोमोन दे बिदि सोफिनदो। आदा नों दहाय बख'खायाखैना? ओंखायनोथ' जाखानाय बिदिबाथाय बिसिना बिदि जाखाखायो जाखांखाया। एक्टरखौ बासायनो जि सिगां सिगां। बासाय नङा नों मानो बख'नांगौ? बासायदोंहाय। सानैजों जि नांथाबगासिनो बेयाव। आ बेरायना फैबाय ओ बेरायाखै ओइ मैगंसो लायदां ओमफ्राय नै बेखौ नाय 500 थाखा थाबोलायबाय सेलेन लानानै जि गांसेनि दाम। मालाय नानिया हारसिंबा दाया होनदोंमोन बेबो लोगो मोनबाय मालाय इसोर सानैया थिगानो जादों। नोंनि कार्डआव सोफिनबाय। दे गानाय नायलाय एबार मास्टारा एसे खुगाया खमहाय। जाबाय जाबाय। मास्टारा खुगाया एसे खम। दंखाया मा फैगौमोन ना नैबावबो थाबावो। मास्टारा खुगायानो खम। थाबावोमोन ना नै जाखायाखैना जानायनि। होमबालाय बाजै दाख्लैबो दंखाथारो बेयाव नों गैया सानदों। दा बायजोआव आं नैयाव दानानै बाव दाबाय थानानै नैबेयावल' सासे दाफाबाय थादोंसै नों जानानै हो।